लागाव लोगोफोर बिनिफ्राय नै बाजै मोना मानि सिथ्लायावनो लागायसैनो ओइ बाजै मासि मोजांलै अमा सैबावबाय नै बाजै हनानै होदेखाय लागाव हनो रोंमारगौसो बाजैया मोखांखौ हयले देखायालै बियो लाजियो जोंना खंगाया आहारखौ सैखावगासिनो लागाव सैख' साफा जानायनि आब'आ नै बेदरखौ होसनबाय लागाव निउ इयारनि बोसोर गोदान जोबनायनि उखुन्दै खुलायलायनानै अमा हगासिनो दं नै जोंना खंगाया क्रिसमास नङा हाला निउ इयारनि एडभान्स निउ इयार लागाव खावसे हाखाबाय खावसे हगासिनो दङ थारमानि जोंना बिमामोनहा पिकनिक जानो नागिरदों जाहैबाय जोंनि खावसे बिसिनि खावसे जिखुनु जाया नोंथांमोना नायलांदो अमा होखाबाय नै दा गोदान बाजै मा एफा लेट जाय जाय नोंथांमोना हाबायाव अमा सैख'नो बिथांमोनखौ खबर होनो हागोन बिथांमोना माने होख्लायगासिनो दङ हाबानि नङा मोनामजोब्बाय अमाया गिदिर देरबायमोन एसे पिकनिक मालिकफ्रा बिसोरनो सानैल' दाबो साबानो बिसोर गासै फैजोबाखै लोगोफोर अमाया माने ससे थाबाय आद्रा थाबाय दै गुदुं गैयैनि खंगा मारै जाखो जालालै र' नायहैनाङो बे बाजैमोनहा दै गुदुं फुदुंदोंमोन र' ओंखाम संग्रायाव मारै जाखो बिसोर बोरो दैया बोरो दाबो दुङाखै हा बोरो दैया आयै दासो नै उखुन्दै खालामदों दे थाब माबार नै जोंना बाजैया दा दै गुदुंखौ लाबोनायबाय दुंगोना दुङाखैब्रा बिसोर खालामना लांलालै खाथियाव खेबजाया थै माबायो थै नांबाथाय बिदिनो नुबाथाय ब्लक खालामखायो भिडिअखौ नै दै लुग्रा लांनोबा सोरबा अमा गोदा माबानायाव खोमोन खुनायाव ओरै नायहरलाय ओरै नायहरब्रा दे मानसिफ्रा सिनायनायनि मा होननांगौ जाखोब्रा जाबाय आइया मोखांखौ नुवासैलै ओइ बाजै मासि मोजांलै अमा सैबावबाय नै नाय सिख्लाफोर सेंग्राफोर बाजैया मासि मोजां नालाय सेंग्राफोर अमा हनायाव हफाबाय ओमफ्राय ओरै बाजैया दै लाबोदों नै दैयानो दुङाखैदांलै होख्लायना हो 45 घन्टा लाखाबाय खोमा दे गुमै गांलाब माबार होना हो नुबाय सेंग्राफोर दोनखालांनोबा दोनखालांनो हाबावगोनसो बाजैखौ गासैबो आखा फाखा बिदिसो जानांगौ दा हौवाफोरनि खामानिखौ हिनजावफ्राबो मावनांगौ बाजै हनानै होदेखाय लागाव हनो रोंमारगौसो बाजैया मोखांखौ हयले देखायालै बियो लाजियो नै देखायथारा दा सावस्रिमखांनाय आंनाबो माने खोमोन हखांनानै नै साफा खालामबाय आयौ अमा हग्राफ्रा साफा खालामग्राफ्रा स्लिम दे साफा खालामथारबाव लागाव होख्लाय हेन्डसाम खालामथार एसे हौवाफ्रा खामानि गैया गुमैया बिराद खामानि गैया आंबो हरदोंमोन नै लागाव दा लोगोफोरनि बैयावहाय बेदर गोदागासिनो दं खाथियाव खेबहैला आङो थै नुबा माने भिडिअआ ब्लक जायो नालाय इउटुबा स्ट्राइक हरो ओमफ्राय नै थिं मैगं सायगासिनो दं नै आंना नै जोंना आसला दानखावगासिनो दं बल्थु ओमफ्राय ओरै दिनै बेदर सुलायगासिनो दङ ओरै बाजैया दा सिनस्रि सालाजोब्बाय नै ओरै नाहरलाय मारै जाखो नायहर सोर ओमफ्राय ओरैथिं नै बेदर सुनाया माबा दसे हानहैलायबावबायसो दां बाहाबा ओमफ्राय दिनै आलासिबो दङ आंनि बाजैया दाना बेहा न' सिङावसो दंफैयो नै अमा गुन्थुथि बे खोमोना एसे दंबावोमोन नालाय बेखौहाय हांनानै माने साफा खालामदों बाजैया ओमफ्राय नै बेवहाय दं माबाया माबेले
सालाय सालाय अमा सालाय बियो सावस्रेमनानै एसे माबायाबा लागाव सावस्रेमनांगौ जायो बेनिफ्राय नै एवजानाया बिखा बिथै लगायनानै अमा देथारग्राया बेनोमोन जाहैबाय मेंबाय आंहाबो मोखांखौ एसे देखायनोसै मेंबाय आंहाबो बाजै बेसे बुरजा बुरजा गोलैखो औ बावबावबायसो नै गोलैनायखौनो सासेयाव 5.5 केजि 5 केजि साबाजों 5 केजि 5.5 केजिखौ रानदो बेसेबां जायो बे बे जेनेबा 5ल' लादो 5 into 5 बेसेबां जायो 25 नै बायग्रा फैबावदोंसो माथो आयंआ बायना लांसै लोगोफोर नै साबाजों बेसे गोलैबाय फुरा 5.5 केजि 5.5 केजि है डिस्टार्ब गनफ्राबो 5.5 केजि 5 केजि बेखौनो माने निउ इयारनि जालाबाय थासै मास मोनसे इन्टारेस्टनो ओमफ्राय दा बिखा बिथैया जोंनावसो एवहैगोन जाहैबाय दा बिखा बिथै एवनाय जानायखौ देखायलांबाय थागोन आं नोंथांमोना नायलांबाय थादे स्किप दा खालाम लोगोफोर आंबो नै अमा सावनायजों लागायबाय नैबे बिमानि बाहा खोख्लायबाय जाबाय सानसे ओंखाम जायाखै बरिया लोगोफोर नै लागाव पियास होख्लायबाय पियासानो फुरा गामलासो जागोन दां ओमफ्राय नै एवग्राया आब' ओरै नायहर दे एसे ओरै नायहर बेदर एवग्राया नै ओमफ्राय ओरैथिं आइया माने थौसि देगासिनो दङ मस्ला मस्लि बानलु ओमफ्राय नै बेदरा माबा मा होनोमोनलाय आथिं आखाइ गन्थं गनला बिबु बिला बेखौनो बिथैजों संगोन जाहैबाय निबारनि दा सिलरा दोंसो मोसागोन जाहैदों साइलेन्ट सं राव गैयै बाव गैयै मोसानायल' राव गैयै मोसानाय होनबा दा बेखौ जानानै मोसागोन दा माखासेया फैथ'वाखै आब'आ नै बेदरखौ होसनबाय बुरजाथार सान्द्रि गंनै बेखौ होनांगौआथ' दा बिमा आं हमना होनि नों आखाइ जब्ब' जब्ब' हमफैदोहाय दे नै हमफैद' जाया बिदि दे बिदि जानाय नङा दा गोलैलाजोबगोन एफा गोबाव खिस्रिजों हायनो हाया हरनों एर आंनो हमना आंनो होनसै दे जाखावनांगौ लागाव निउयारनि लागाव जायोबा थं थं नासोगोन गारनायाव गैया नै सान्द्रि गंसेयाव होबायलायबा सान्द्रि गंसेया जोबलायबाय ना बलथु सोबखावनो सान्द्रि गंनै गंसेखौ होखांबाय ओमफ्राय नै गंसेखौ होगासिनो गुंग्रायसो गनोसै माथो देदो मारै जाखो नै थैखौ होखाबावाखैसो बेदरा बुरजा जाबाय नालाय ओमफ्राय ओरै नै बाजै सासेया गावदावदां देलायना फैथारबाय औ देलायना फैखाबाय सिथ'कान्दाजों लाखिजानो नागिरदों गावहा रानथें नालाय नैबेबो रानथें सोरबा गावदां सोरबा थख्रबनाय सोरबा बेला खोबथेबाय दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बिनिफ्राय नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक खालामनानै गालांदो कमेन्ट खालामनानै गालांदो बर'जों बर' ना बर'जों बर' नायलायाबा माथो दा नै लोगोफोर बिखा बिथै एवनायखौ लागाव रानबाय ओइ नोंहा मा आलदा एक्सट्रा प्लास्टिकखौ लानानै थांनो नागिरखो ए ओमफ्राय बेखौ बोलानानै देखायबावदो दे एसे मेरला एसे गासै साबा ए बिदिसो नोंहा लांखोमानो नागिरदों ओमफ्राय ओरै थिंनाय सानै बोरो सासेयालाय सियारावसो बाहेरावसो लागाव लोगोफोर बिनिफ्राय नै बाजै मोना मानि सिथ्लायावनो लागायसैनो बेदर जानानै एसे बागुरुम्बा मोसानोसै हायगासिनो दङ ग्रेड जिरायनानै लागावथारसै आरोखि बिसोर लागाव ओमफ्राय ओरैथिं नै मुरिबो दङ लागावना हो आबजालबो दंबावोसो हनै ओरैथिं नै माथाम दङ बिसोरबो जागोन जाहैबाय लागाव नै दंबावोसो
एसे खलाबोदो दं आरो दं लागाव नै बिखा बिथै जाग्राफ्रा होलायगासिनो दं रानलायगासिनो दङ नै दैया मेंब्रां खालै लागाव बिसोरथ' एसे मेग्रेबनानै बागुरुम्बा बायदेमलाय सिदेमलाय लागायसिगोन मोसासिगोन आयौ जाग्राफ्रा माबायदिब्रा खोन्थादो एसे गोथाव दे आंहाबो जानोसै मुरि लागाव एस्राबो होगासिनो दं आंहाबो जानोसै आंहाबो हागानाय लागाव थावगोना थावाखै आं साखिनायाखैलै गोथाव जादों एसे लोगोफोर दा जोंनि बाजै ओमफ्राय आइमोनहा माने पिकनिक जानानै बिदिनो मोसाखांबाय माबाखांबाय बिनिफ्राय आं मोसानायखौ खेबासै मानो होनब्ला बिसिना गाना एकदम देन्जारसोना माने भिडिअ खालामबानो इउटुबाव हगारबानो कपिराइट फैखायो बेनिखायनो आं मोसानायखौ देखायासै जेनेबा नेक्स्टआवहाय माने जाफिनबा पिकनिक जाफिनबा देखायनोसै आङो दा नै आंजों जोंसार दङ जों दा मोसौ लायनो नागिरदों दा बेखिनियाव फोजोबसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनफा लाइक खालामदो ओमफ्राय गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामलांदो बर'जों बर' मिथिबायना लोगोफोर दा जै बर' हारिनि थेंक इउ फर वाचिं बाय टाटा नेक्स्ट भिडिअ